रायजो राजाफोरनिसिम गोजोन गाहाम हामलायनायखौ आं बे समाव बावहरदों। बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बेखौ लानानै जोंनि जेनाखि हारिमु मावबादा बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गसखाथा दालाय आफादनि सिङाव जोङो बेखौ बानजायदों। थांनाय 29 मार्चनिफ्राय लानानै 7 दिनै एप्रिल बेसिम जोङो गासै 9 दिननि जोङो हाबाफारि बानजायदों। दा बावहाय गोबांथार जोङो फिथाइ थायदों होननानै जों साननानै लानो हायो, बुंनो हायो। दिनै ब्रैथि खेब जोंनि जेनाखि हारिमु मावबादा बेवहाय खमावबो दिनै फोजोबनाय हाबाफारिसिमाव जोंनियाव 80सोनि गोबां जोंनि गोदान लाइमोनफ्रा बावहाय बाहागो लादोंमोन। जोङो बे हाबाफारिखौ लोरगि थियेटार ग्रुप आरो बनरगाव दखरा दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बनरगाव दखरा एबसु जों जथायै जोङो बे हाबाफारिखौ बानजायदों। दा बेवहाय जोंहा गोबां गोजोननाय दङ जे जोंनि लाइमोनफ्रा जोबजासिम जे जोंनि मावबादायाव मदद खालामफैबाय, मोसाफैबाय, सोलोंफैबाय आरो रोंबाय। दिनै जों बिथांमोननि मोसानायखौबो नुबाय। फैबाय थानाय समाव इयुन समाव बिथांमोनहा साफा साफा मोजां मोसागिरि जाहैगोन, जों बेखौ साननानै लानो हायो। दा बेवहाय लोरगि थियेटार ग्रुपआवबो बिथांमोना थाङै थाङै बाहागो लाहैबाय थायो, मोसाहैबाय थायो। बिथांमोना गोबां गोजान गोजान जायगाफ्राव थांबाय। जोंहा दखरा आफादाव हारिमु आफाद गैयामोन। दा बिथांमोनखौ जोङो दाखालिहायो जोङो दानानै लाफुंनो हाबाय आरो बिथांमोना जागायबाय खामानि मावनो। जोङो साननानै लादों बेखौनो, बनरगाव दखरायाबो हारिमु आफादाव खुनु जाहाथे उन जानानै थाया। गेलेमु बिथिङै बनरगाव दखराया गोबां नाम दङ। बिनद दाब्ला बिनद बिथांनिफ्राय लानानै अपुर्ना नार्जारि आरो हारिमु बिथिङावबो मानगोनां आगुनि जेनाखि खोमसिनि लामा दिहुननाय कामाख्या बिथां सार बिथांमोनहा गसखाथानिफ्राय बे फिल्मखौ बानायदोंमोन बै समावनो। दा बे हिसाबै जोङो दखरा आफादा जों उन जानानै थालांबाय गोबांनो जोंनि हारिमु आफाद गैयैनि थाखाय। दिनै जोङो बिथांमोननो जोङो गोदान मोनसे जायगा होनानै जोङो बिथांमोनखौ लानानै बोरै जों सिगांलांनो हायो। जोंनि दुलाराय मुलुगाव जोङो दखरा आफादखौ जोङो दखरा आफादनि गासै जोंनि मोसागिरि बिथांमोनखौ जों बोरैहाय जोङो गोजौ फारसे दैथायहरनो हायो, दैदेननो हायो, लांनो हायो, खालामनो हायो। जों बेनि फारसे जों हाबा मावगोन, खामानि मावगोन। जोङो ब्रैथि खेब जोंनि जेनाखि मावबादा बानजायनाय जों बेवहाय खमावबो जोङो 50 सासो मोनसे बोसोराव जुदि जोङो दिहुननो हादोंब्ला जोङो दिनै हिसाब खालामनानै नायोबा जोङो 200सा जोङो मोसाग्रा बिथांमोनखौ जोङो मोजाङैनो जोङो दिहुननो हाबाय होननानै जोङो गोग्गानानै लानो हायो। आरो बेहाय मोजाङैनो फिथाइ थायदों होननानै जों साननानै लानो हायो। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों जाय लाइमोनफ्रा मोसानायनि सोलोंनायनि जेनाखि सुबिदा आरो लामा मोनाखैमोन, बिथांमोनहा बेवहाय फैनानै जोंनि बानजायनायाव जोंनि नांजाबफा आफादफोरनि बानजायनायाव बिथांमोना फैनानै मोसानाय सोलोंनो हाबाय। जोंनि हारिनि जेनाखि सिनायथि बागुरुम्बा बेखौ जोङो मोजाङै जोङो फोरोंनो हाबाय। फैबाय थानाय समावहायो जोंनि लाइमोनफोरखौ जोङो बेखिनिखौनो मिजिंथियो दे साफा साफा बिथांमोना मोजां मोसागिरि जाहैथों। बेखिनिखौ आङो मिजिंथियो। आं गोबांथार बाथ्रा बुंनो सानाखै। फैबाय थानाय बैसागु समावबो बिथांमोनहा गोबां बेबायदिनो जोङो बाहागो लाहोगोन बिथांमोनखौ। जोंहा लांदां बैसागु खुंनायनि मोनसे हाबाफारि खालामनो नागिरदों। दा बेवहाय बिथांमोनहा बाहागो लागोन। आङो एसेखिनि बाथ्राखौनो बुंबाय। बावहाय जोङो खालि मोसानाय आयदाखौल' जोङो लानाय जादों। मोसानायाव जोङो गुसुं समखाय जोङो मोननैल' मोसानाय जोङो आयदाखौ जोङो बावहाय खालामनो हादों। मोसाग्लांनाय आरो मोनसेया बागुरुम्बा, बे मोननै आयदाखौल' जोङो खालामनो हादों। मानोना बे 9 दिननि हाबाफारिया थोजासे नङा आरो बिथांमोनखौ लानानै जोङो उननि समाव जोङो सम सम तालिम खालामबाय थागोन। जिहेथु जोंहा दायो दखरा हारिमु आफाद जाबाय, बिथांमोनखौ लानानै दैदेनगोन, खालामगोन आरो जेब्लायबो बिथांमोनखौ जोङो बोजबनानै खामानि मावगोन, सिगां फारसे आवगायलांगोन। दखरा आफादाबो जोङो सम लानानै बोथोर लानानै जोङो जोंनि जेनाखि सोलोंसा बिथांमोनखौ गोदान गोदान जोङो दिहुनगोन आरो गोजामफोरखौबो जोङो नांगौ रोखोमनि जोङो जेसेबां हायो जेरै हायो जोङो मदद आरो हेफाजाब होनो थाखाय सिगांगोन। बेखिनि बाथ्राखौ आं नोंथांमोननिसिम फोरमायबाय। एसेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबबाय।